खुलुमबाय खेजतनो आंबो किसा मिसा ताम मानु किसा सै मानु किसा रोजाब मानु होननाय आंबो इ मिउजिक दे किसा साना मोजों त्रिपुरानि मिउजिक दे ताबुनि इजे मिउजिक इजे रोजाबमु अब बल लेभेलनि वान छुवे किसा नायबाय खेला त्रिपुरा सा आगिनि सिमिं न म्युजिकेलि रिच त्रिपुरा सा आगिनि सिमिं न रोजाबनाय दामनाय सैनाय गोबां दङ गाहाम आते हिनाय अल लेभेल तो सकबाय नु त्रिपुरा सानि रिच कालचार जुदि तिसावै नायाखाय एस देबरमन आर देबरमन सिमिं बमहाय के अर सकबाय क्या अब किसा वाना मा सिंसा कक इ एकटा सानामुजों आं बरं सागो कायसा कैंसर खाकाय अब आस्ते आस्ते तोरनाय आबनो जों जे ट्रिटमेंट खायाखाय तोरमां बरकनो निन साक बेमार खाय नों थै थानाय म्युजिकेलिबो अमहायनो इमहाय रोजाबमु वानसुकमु इमहाय वानसुकमु रबो कायसा कैंसर जों जदि अबनो ताबुनसिम प्रोटेस्ट खायाखाय इ कैंसर आस्ते तोरय बुफुर सोसाइटी नो अबय बाक्सा डाउन क्लां थानाय केबो बुजि मांगला आं नाया आन सरायदक इमहाय वानसुकतुं इमहाय वानसुमु सैथायनो खोनातुं नय आनिखे अबसिक ताबुनो प्रोटेस्ट खायना जरा जों अमाके कक साया तंलायखाय इंना करिखा आं साव गाहाम म्युजिक खायनाय गाहाम रोजाबमु गाहाम खोनानाय गाहाम रोजाबमान नायनाय गाहाम जत किसु तंनानि आबो सिबले अल्टीमेट फाइदि जतनो थांसाखलाय अबन प्रोटेस्ट मा खायलायनाय हामबाय।